हेलो गाइस आं आंनि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय थारमाने नैबे बुस्थुआनो बे बुस्थुनि थाखाय आं नोंथांमोनखौ बे भिडिअखौ लाना फैदों नोंथांमोननि थाखाय। बे बुस्थुखौ थारमाने आं बे माइक्र'फनाव सोनाय माइक्र'फन सोग्रा बुस्थुआ स्टेन्डआ थारमाने आंना बे औवानि बानायनाय लोगोफोर। नोंथांमोना बेखौ बानायनायाव नुसनफ्लाङोबा ओरैबायदि मिनिगौमोन नोंथांमोना। थारमाने आं बेनि थाखायनो दा बे बुस्थुखौ आङो ओरैबायदि मेलेम बाहायनानै बानायदों। मानसिफ्रा ओरैबायदि गस्ला माबायाव थेबलायलायनानै लायो मानसिफ्रा, खिन्थु आं बेखौ सानाखै आरोखि। बिनि थाखायनो आङो नैबे मोनसे ओरैबायदि सानदों। थारमाने आङो औवा दालायखौ दाननानै औवा दालाय गुदुं सिङाव सोनानै बे बुस्थुखौ बानायनाय जादों। बाहाय मोननै सिस्टेम दङ। डाइरेक्ट मोनसे नैबेखौ सोबाय माइकखौ सिंजों सोबाय, ओमफ्राय आरो नैबे हेन्देल सिस्टेम मोनसे बावदों। आरो आं सानबावदों थारमाने बे एसे फिसा जानानै दङ हेन्देला गाहायनिया, बाहाय मोनसे ओरै होबावगोन आरोखि। आं मोनसे ओरै सोनानै होदेरबावगोन मथा थानो। जथ' हागौ एसे मथा खालामनो नाजागोन आङो। बिनि थाखायनो आं दा भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ माबायदि। बे बुस्थुनि थाखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। बे बुस्थुआ गोसो जायोबाथाय थंब्लेट नारखोजायो नै लोगोफोर। बेलाय थंब्लेट नारखोजायो लोगोफोर। आंना नै सासे केमेरामेन दङमोन। केमेरामेना मिनिबाय आंखौ नायनानै। बे बुस्थुखौ लिलि लाला मोननानै हमजायै नुनानै आङो बे बुस्थुखौ गोसोखांनानै बानायनाय जादों लोगोफोर। नोंथांमोना माबायदि मोनदों? भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब, कमेन्ट खालामना हरबानो जाबाय लोगोफोर। थारमाने बे आंनि आइडिया बियो मोजां जादोंना मोजां जादोंना गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर। बे बुस्थुखौ आं बानायनाया औवानि बानायदों। आं बे बुस्थुखौ औवा। बे बुस्थुआ ओरै थंब्लेट बख'जाजोबो माइकआ। थारमाने आं बेखौ ओरै आखाइ हमना लिलि लाला मोननानै उसुबिदा मोननानै बे बुस्थु स्टेन्डखौ औवानि बानायनाय जादों आरो। आं हानायखिनिखौ दस्रा रोखोम सेस्था खालामनो नाजाबावगोन। बे स्टेन्डखौ आलदा रोखोम टाइपनि बानायनो नाजाबावगोन आं। दा बे ट्राइ खालामजेननाय आरोखि, फार्स्ट टाइम ट्राइ बियो। दा मानसिफ्रा नायनानै मा सानो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। दा बेनोसै आरोखि लोगोफोर बे भिडिअआ। आं बेहायनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।